এই আমরা তো তোমার আমরা শুধু ভাই জানি তো দেবর মত তোমার এই পথিনা না যাবো বুঝছ না जीतेगा तो जीतेगा हारेगा तो हारेगा वन लास्ट पट के करके देखेगा बा कैसा साढ़े दो तम बात के जीतेगा दो अब तो या फ्रेश थाम पाके केन तो सिनियर 17 नং बुलागाति व लाई केनो बुट अभियान जे आसुक लाइमाने ब्लाइ केनो थिजिनका ब्लाइ केनो नाखा ताबु सुजरतै कोनो गन्डगोल करै बुनियां गन्डगोल मानो सिनर गन्डगोल या जों जरतै सिनर प्राथिक स्नामै रहरनाय जों सिने बुबागारानि अभिगताव प्राथिक स्नाम रहनाय जों प्राथिक स्नाम रहमानि बिसिङाव प्राथिक स्नाम रहमानि बिसिङाव जेसेबां तं प्राथिक जों एमलेस स्नाम रहनाय सिनर प्राथिक बाजाका सिनि सार मानव देब्रमा जों बानो एमलेस स्नामै रहनाय सिनि आसुक जरतै अभिगता दङ जों हामजाक लायै ताइ सिनि बरगमां बेलायखेनो जों आर बिसिङाव सिनि अर सार मानव फायखांजाक फायखांमान बिसिङाव बब हामजामुं कोनो रिकलांखाका हामजामुं सिनि अमनो ब्लेकेट जों हामजामुं ताइ आसुक असु जरखनो जों चलो tahu sari Kumuya semua sekarang hamzah go, sekarang kok saya berasawa, sini kumuy mana jana sung jesim kan tang sunggono nanu tuh kok mas hawu tang hindi, sunggono kok saya berkhajwa, sunggono dola berkhajwa, bini kok saman bela kena tok jaga, bini tay dari terja kunu jaga sung dia bang bini naik jago, an bagai sung kumuy mana jana ke sung tong maya, boy saya kan sung kol berkali kok mas hawu. Tadi, tam sana, mak, harba kira tadi yang tu sana terus, pagi baba lama, thang sini hai jenak kok? जाक आं फुक Bela jangan kerja. बेलाय केन नायथक जों माने कक जों नरम मुहाय के तंग माने बोसोर नायथक Mus tang dong, kering kulu tang. आं तांग माने तांगे ना कहबरिया ये तांनाय तांग Rasa tang masih nong sawar nong tang itu. मुहाय के नक तांनाय सब तांग Nong tang tu mana? Nong tang ni, rasa tak kata. खापांनि ताखु ताइ बहु सं या थाय बेरे बासु दंलाका तिनि अर सिनि 17 গোলাঘাটি কনস্টিটিউয়েন্সিनि 17 33 34 35 पार्ट आं थायसे उजान गोलाघाटी हाई स्कुल माथ जे चंमारिनि हाथानि सिनि बरक बसंनि तिपारा सा बसंनि हुकुम नारगै बोसोर नायथक गारिं तांजाक आसिकाय नायथा तखाय अर चंमारिंखा फायदायखाय जों खरसा बुकुक बाय कक सालायनाय ओमफ्राय बुकुक नों एकसा कक सालायगोन ना बाहाय मा दं तिनि अ गारिं लासगै Tadi kok kita जों हाय नहाय ते खरसा अखरा बरक सिनियर सिटिजेन बबाय कक सालायनाय सिनि खरसा ताखुक बाय ताखुक बाहाय दं गाहाम दे गाहाम न बे खुलुमखा फायदिंखाय नों बाय किसा ककराव सालायनो तिनि तो अर इलेक्सन बुट उङै दं बाहाय मा दंखा तिनि अमो काइसा कवानजि बे सामाखाय उत्सवनि मेजाज गाहाम के न अर सुस्थ शान्ति शृंखला तैन अर गाहाम के बुटुखा अर कन्स्टिट्युएन्सिनि 17 गाहाम के बुट मार लेखा कुन केबें मानि अर खरै नोंका जों अर बाबु तिनि आरु माने रिटार्निं अफिसार एसडीएम থেকে কাইসা अर सिरि सिटिनो फुलुगैनाय अर काइसा गारि सामि बेका ताइ जेन काइसा सामके खलाय बेका जतन अर तंसगैनानि नाहारिनाय अर आसुगलायनाय खूब माने आमि सासिनानि बखा तंसगलायमानि कक्तैनाय अर जों बुट लेखा एबं बुटनो नाहारै जों अर आसुलाय ताबो कक्सलाय तंमानि सोमोन्दा अर ओमफ्राय खरसा अखरा हिसाबै गार्जेन हिसाबै ताखालायले साबो खोफ्लायरावनो नों बाहाय वानसुक अब तो सानासे ककरै तिनि बुबाग्रानि नेतृत्व जे तिप्रा मथा खनिनाय काइसा এই আঞ্চলিক কাইসা দল না রিজিওনাল পার্টি খাইমানি আছে ফানো जों
31 34টা সিট मानिनाय जों एকক संख्या गरिष्ठता खायनाय अमक आहिनने वान सुजाक्ति गोफ्लायखाय साबावनाय सरकार साबखायनाय सरकार जों अब खायनाय त्रिपुरा मथरसे ताबुक सरकार खायनाय अ 2023 आसुनो ताखुक निनि सिनि मुंखि जारे गदे अखरा आंखे त्रिपुरा मथरनि सेन्ट्रेल कमिटिनि ताय सिनियर लिडार रमेन्द्र देव बर्मा गुवाहाटी हामबाय ताखुक फायने हायनो हाय ताय खरकसा अखरा हाय एकेबा चाखराजुक मोबाइल कक सालायनाय अ चिनि गायरिं तांजाक चिनि त्रिपुरा सा बसंनि हुकुमनो रगै चिनि अ उजान गुलागाति रोंनखलाव हायकेबा अ कन्स्टिट्युन्सनि अ पार्ट 33 34 35 चिनि चाखराजुक बाय कक सालायगोना ओमफ्राय चाखराजुक बाहाय दं सागादि ताखौ जरते तो काहम न ओमफ्राय बुद्रक बाहाय ओंखा अ सेन्टाराव सिनेरो तो मोटामुटी माने काहम हिनि मानो माने कोनो डिस्टार्ब करे तापु जरा न तो थिनु दङ जतन हम दङ करे जतन बुद दिलायखा कोनो आलाय काजे करे काहम न तापु जरते आं काहम नि बाहाय ओमफ्राय बोसोक पारसेन्ट दक बुद्रक लायखाना आबो किजा साइडेमान बोसोक पारसन माने बोसोरक दक लायखाना आं 80% दनि एबा बुखाना हामबाय ओमफ्राय अ जागाव नों सेन्टाराव जानगुलागाति स्कुलाव 3टा पार्ट दं ओमफ्राय बाहाय बुद्रक ओंखाना बोसोक पारसेन्ट दक बुद लायखाना 95% दक ओंखाना ओमफ्राय बाहाय बुद इथानि कुनु केबें मुंरक बुद दिखाने चिनो कोनो केबें मुकरे जों जतन सुस्त कने बुद देखा गाहाम करे खैनो जतन कोनो केबें मुकरे ताबसो जरा ओमफ्राय ताखायनि बुद तो जों जतन साइमानो चिनि अ आमसाइरग महाराजानि बुद ओमफ्राय ताखाय बुद मारि बाहाय मा दं सागादि माने आसका खातंग थका बुबाग्रानि नेतृत्व जों बुबाग्रा जों तुइदुल माबाय आसका तंथका माने आसका जों जतन माने जतन तंथ लायजाक ओमफ्राय गोफ्लायना बागै सामनो वानसुक बाहाय साबो जानि ताखाय फायनो सरकाराव ताम वानसुक सरकार सा फायनो चिनि आंद्र समारे चिनि महाराजा नेतृत्व चिनि महाराजा न फायनो क्या आइखाय अर महाराजनि नेतृत्व सरकार फायखाय ताम डेभलप खायनि ताम वानसुक महाराजनि आइडियोलॉजी बायतो काहामनो माने फायनाय तेबो चिनि माने जे उन्नति यारो उन्नति दंनाय जे खलायजे यारो खलायजांनाय माने अनेक किसु दङ मानथायरक माननाय इयाबो खायरकता जों तो जतन वानसुक दङ माने महाराजानि फायखाय तो तेबो जों काहामखाय अ एलाकारक तेबो डेभलपनाय काहामनाय माने जत जागानो अमा हायरक गान हिने आं वानसुगता खाबांनि ताहाय बुकसं आइखाय नरनो आं बुंना बागै चाइदखा चिनि अ दयरामपारा विलेज कमिटिनि अर जे तिनि 17 गोलागाति एसटी सीटनि 17 33 34 35 सीट अर इकटं मारिंगो गासैखाय जतन तंगसां हायगो सान्त्रि सिरिंखलानि बिसिंथि चंमारिंखा नरक जतन इको नुबायखाना पाइथागो चिनि गारिं तिप्रासानि गारिं नक हायगोबा कक वानजिबे तंगो रख नमो हायके चिनि हुकुम मुकुमनि बिसिंथै ताखोनो चिन बररक चिनि बुदनो जों काहामखाय नायै चिनि पोलिं एजेन्ट फायनाय दङ नायरो रहना बागै कयंगो गोबां मान नासिनाय दं जायं किजा फ्लुबि ग नरो नायदि ताखोनो तंख अर कुनु केबें मुंनुक जागलिया चिनरा आसिकाय तंगसां बिसिंथै जों तिनि चिनि अ बुदनो जों पाइ रहका खाबांनि ताखुकथाय बहुकसं हायके नरबो नुखाना असुक नंसिथं तिनि जतन खाका हामिया फारै मेनेजार बाबु एन्टारटेनमेन्टनि अ यूट्यूब चेनेल न नरक चाजागै तंग हांगे अम हायतेबो काहाम भिडिअ कताल रेकर्डिं खायजांनो नायना मुसुं हांगेखाय नरक जतन साबस्क्राइब खायदि लाइक खायदि ताइ शेयर खायदि जतन हामबाय